नोंसोरलाय मानो थांख' एसे भिडिअआवबो नुजाथारालै माबा आंना आंहा माबाफोरानो। लोगोफ्रानोलै दानिया लिनायाबो ब्लगार जाबाय बिब'जों नुजाहाबबाय थायो होननानै आं लाजिबायसो। लोगोफोरा इदि होनलायो। हेल' एभ्रिवान, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय। बेखिनियाव साफा नुवाखै नों साफा नुदों। ओमफ्राय दायो आङो सिख्ला सानैखौ लानानै बेरायनोथ' थाङा, माने दख'ना नांगौनो नैबे सासेनो बिराद बुरजा दै। जोंहानि बाबा मोना बिदा फंबाय गोबांथार नालाय, बेबो बाबानि बिदानि फिसाजो, बेखौथ' मिथिखायो लिना। ओमफ्राय बे जाबाय जसना। ओमफ्राय दा जोङो सालबारि थांनो नागिरदों आरो ना, दख'ना गांसे लायनो बैसागोनि बिदन दख'ना। ओमफ्राय दा थांनोसै आरो ना जोङो, गारिया फैखाबाय, लामायाव दङ, फिरफिला लेंहरना होखाबाय हासबेन्डआ। थांसै दायो थौ, पिप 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 गाबबाय दं गारिया। उन्दैनि उन्दै आंहा खिथा सिम्पोल लायो। माया? गाननाय जोमनाय। बिदिनो गानखायोबा मा खालामनांगौ? मोजां नुथ' नै। सिम्पोल देलायदों आं दिनै सिम्पोल। मोजां नुथ', इदि खाथुमनायखायसो मोजां नुदों, सिम्पोल मोजां नुयो। लोगोआबो होनो आंखौ खाथुबबा साफा नुयो होननानै। ओमफ्राय दा सासे आरो होनो खाथुब खाथुब नों खानायखौनो सिथाखौ खेंख्रा बानजोबना लाबाय होननानै। जायो जानाया। खेंख्रा जायो खाथुमबाय थाबा। आंबो मेरायला मेरायलि लायोना खामानि मावबाथाय। आंनियानो। ओंखामफोर संबाथाय। साफा नुयोथ', दाखालि माबायाबो गानदोंमोन, बायाबो गाननाय नायदोंमोन। बेसेबां ओरै नायसुं, बेयाव नायनि, मोजां नुथ'। आंखौ खिन्थु बारा समायबाङा आरोना, समायनाय मोना आङो। इस्रा समायना। ओइ नैयाव दङ गोथाव गय भितोराव। ए मोनसेयाव बेसे? दे लादो होमबालाय, थु द'। थ' थांसै। जोङो दख'ना लानानै ओमफ्राय खर' थुग्रा बिबार लादों नै सासेया, ओमफ्राय बेनोल' आरोना लानानै फैफिनबाय नै जोङो दा। ओमफ्राय मेथाइ जागासिनो जासुलि नालाय। जा एख' नङा। गारदो आं गोलैनायफोरखौ जानो होनना लानायाव गोलैनायखौ जानांगौनो। बेगावसो गोलैदो। हायावथ' गोलैयाखैना। बेबो चक्लेटसो बाव गार आं चक्लेट। अ नों दासो दुगैद'? दहायनो दुगैनानै था होनबाय आङो, दासो दुगैदो नायलाय। माबार थांनांगौ मोनाहैगोन सं। नै खानाया माबायदि गावब्रेंब्रें जानानै फैखो आंना। ओमफ्राय लोगोफोर, न'आव मोनफैबाय आरोना जोङो। जों लोगो लोगो फैदो, जेरावबो हाबाखै, दख'नाल' लाबाय। ओमफ्राय मा होनो बिबार ला, ओइ मालाय इसोर खानायाव लाग्रा माबा लाबोदो, आंहासो लाबोनो मोनदिया। नै सिम्पोलसो आरोना दख'ना बिदन, जसना आगै जसनानि दख'ना बिदन। ओमफ्राय नै लोगोफोर, दायो जोङो एकदमबारे देलायनानै गानफब जोमफब दा जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। ओमफ्राय नै बिथिं दा दङ आंनि बिनानाव सानै। नोंथांमोना बेखिनिखौ नेक्स्ट ब्लगाव नुनो मोनगोन आरोना। दा आङो दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट ब्लगखौ नेनानै थादो, जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों, बेखौ आङो नेक्स्ट ब्लगाव देखायनोसै आरोना लोगोफोर। स' दिनैनि थाखाय बेखिनियानो, बाय बाय लोगोफोर, नेनानै थादो नेक्स्ट ब्लगखौ। थौ।